बे दै द्राम मैगङाव दै सारनो लोगो सारनो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादो। सातस'आवसो होबाय। हेल' लोगोफोर, दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे बयखौबो बरायबावबाय। आं दिनै खोन्थागोन जोंहानि मेसें बोथोरनि माखासे मैगं थाइगंफोर। नायलांबाय थादो लोगोफोर, जोंहा मेसें बोथोरनि थाखाय मा मा मैगं गायदों। नैबे जाहैबाय मुला, बियो सिगां माखासे गायखांबायमोन आरो जाखांनानै एवखुनानै थारमाने दा गोदान गायफिनबावबाय। बांद्राय बुरजा गायाखै, दासो गोरलै गोरलै खिलिदों नै। दा गोरलै गोरलै खिलिबाय। ओमफ्राय नैबेजोंहाय नैबे सामब्राम पियास फाननायनि गैया दे लोगोफोर, जोंना ओरैनो जास्ट न'आव जानायनि थाखायल'। मानसिफोरनि बायदि फाननायनि गायाखै जोंहा। बे सामब्राम पियास नैबे जाहैबाय जोगोनार बिफां, बियो नै ओरैजाय मैगं गेजेराव होबाय आरो। नै बियो मुला, बे मुला नै बेदर थांग्रा मुला नङा, बेयो बिलाइ जाग्रासो। हाग्राजों मुलाजोंसो एकदमबारे खांखिया हाग्रा दंजोबो। नै बियो मुलायाबो बुरजा रज'दोंमोन आरोखि, थारमाने बेवहाय माखासे फुनानै जाबायना दा खमसै आरो। मटरबो होफादोंमोन, हाग्रायानो अयथासार रज'बायना नै। नैबे मटर बिफांमोन, दासो गोरलै गोरलै रज'दों। हाग्रानि थाखाय बारा रज'नो हायासै। ओमफ्राय नैबेहाय आलु गायदों, बारा बुरजा गैया, एसेल' गायदों आलुआबो। नै बियो टमेट', फान्थाव एम्बु, गिदिर जाद नङा, बे गोरलै गोरलैसो मोनसे गोरलै गोरलै डिजाइन दंना, बेसो बियो। नै बियो गिदिर जाद आरो नैबे टमेट' गिदिर बियो। ओमफ्राय नै बियो फान्थाव बिफां, आगोल बांसिन गायदोंमोन थांनाय बोसोराव, देग्लाय गैया, एसेल' न'आव जानो आन्थाल'खा ओरैनो। ओमफ्राय नै बियो थागुना लोगोफोर, नै थागुना बिफां बियो ओरैजाय बैसिम गायदों आलि खोनानैहाय। बारा बुरजा गैयामोन, थारमाने ओरैनो खालमासि गायनो जोलै मोननो आन्थाल' ओरैनो गायसोमना दोनबाय आरो। बिफाङाबो एसेल'मोन ना, एसे मोजां जाहांबाय। बारा गोबाव जाखायाखै गायनायाबो, सप्ता खननैसो जाबाय आरो बियो। खालमासि जोलै मोननो आन्थाल' गायखादों ओरैनो। ओमफ्राय बिनि खाथियावनो दंबावो नैबे गय फुलि। हाग्राया दाखालि माखासे फुबायमोन आं, आरो माखासे दंबावो आरो फुजोबनो हायाखै। नैबेहाय दंबावो हाग्रायानो एसे, नैबेसिम। लोगोफोर, बेवहाय गासै टटेल 700था गय फिथाइ जावैदोंमोन आं, गायदोंमोन आरो। ओमफ्राय बेवहाय माखासे रज'बाय, माखासे फांफा फांनै रज'आसै आरो, थैदों। रज'दोंबाबो थैफिनदों अबेबा रज'खायासै। नै नायदो, गाफ्लायफ्लांबायसोलै। जायगा गुसेब जाबायना, ओंखायनो खाथि जादों आरो। बैसागाव गायदोंमोन बेखौहाय, ओमफ्राय देनां बैसागनि एसे सिगाङाव गायस्लायफिनसै आरो। नै बिसोरावहाय आं सिगां बे गय गायनायनि भिडिअबो बानायखादोंमोन लोगोफोर। नोंथांमोनहा माबोरै जावैयो, माबोरै गायो नायनो गोसोबा डिसक्रिपसनाव नायनो हागोन आरो, आं भिडिअनि लिंकखौ होगोन, गय जावैनायनि भिडिअनि लिंकखौहाय। ओमफ्राय नै बियो बिफां गिदिर आरो। नै बियो गायथाय जाबाय, आगोल बैसागआवहाय माखासे गायदोंमोन, नै बिसोरो गायजोबनो हायाखै आरो, माखासे आद्रा थादों। ओमफ्राय नै बिसोरो आगोलनि सिगांनिमोन, नै बिसोरो एसे गिदिर गिदिर जाबाय। बिसोरखौबो बैसागआव गायस्लायफिनजोबसै। नै बे लिसु बिफांनि, दा गय बिफां गिदिर फिथाइ थायग्राखौबो खोन्थानोसै आं लोगोफोर, नायलांदो। जोंना बागान गैया गैनाया, थारमाने ओरैनो न' राउन्डआव गायदों आरो, बारि बायदि गायबाय। नै बिसोरनो जोंना गया। नै ओरै थाबाय जोंना न'आ, नै बियो खाथिथारावनो गया, गाहायावनो थायदों। नै बे ओरैनो खाबानो मोनहासौओ आरो हानिफ्रायनो।
नैबे लाफाथिलि लाफायाव बारा मोजां जायाखै नै लाफाथिलि लोगोफोर आं दा गय जावैनाय मोनसे जायगा खोन्थाबावनोसै नै बियो जायगाया गैजोबाना ओंखायनो थाइथाय रायथाय बाव दाबसे जावैनाय जादों आरो नै बेवहायबो 200-300थासो दंमोनदां टटेलि जायगा दाबथाम जावैदों आङो जायगा दाबसेखौबो दा खोन्थाबावगोन नै बिसोरावबो नै गय फुलिया ओरैबो दंबावो बिसोरो देग्लाय गायथायजोबजाबाय आरो जोंनि गय बिफांखौ नायलांबाय थादो नै बेवहाय रैमालि एसे दं आनारस बिफां नै फिथाइ दंलायबावोसो थाइसे आनारस बागान बियो गय बिफांजों लोगोफोर जोंना गय बिफां बांद्राय बुरजाद्राय गैया बिदिनो बोसोरावहाय 25 बा 35सोनि गेजेराव मोनो आरो 1000 फाननानैहाय बाजार मार्केटनि सायावसो नै बियो लाव बिफां नै बेहाय थारुन गायदोंमोन गैला एसे दंबावो नै गय जावैनाया नैबेनोमोन आं भिडिअखौ नैबेखौनो खालामदोंमोन सिगां गय जावैनायखौहाय मिथिनाय दं बेवहायबो 200-250थासो दंमोनदां बेना बांसिनानो रज'आखै थैलाजोबदों लोगोफोर जों बावहाय मुलि साराखै थारमाने दैसो सारदों बिफाङा माने गायगोदानसोना टमेट' बियो टमेट' फिसा जाद बेनि थाखायनो दै सारदों आरो जों रानायनि नैबे थागुना आरो फान्थाव एसे दं कफि गायथ'वाखै एसे उनाव गायगोन फान्थाव बिफां बिसोरो हे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन थेंक इउ सो माच बयनिसिमबो भिडिअखौ नायनायनि थाखाय